Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै जों गुबुननि कल डिटेल्सखौ नायनो हायो। नोंथाङा नोंथांनिखौबो नायनो हागोन आरो जुदि नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड बा जायनिखौबो नायनो माने सोरनिखौ नायनो नोंथांमोना बिसोरनिखौ नायनो हागोन उइदाउट OTP जोंनो OTPबो नाङा। स' बेवहाय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नुनो मोनगोन खैथायाव रायलायनाय मा नाम्बाराव रायलायनाय खै मिनिट रायलायनाय बेफोरखौ गासैबो नुनो मोनगोन। स' आं खोन्थालांनि मा मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। फार्स्टआवनो नोंथाङा नोंथांनि मेसेजाव थांनांगोन। मेसेजाव थांनानै नोंथाङा कास्टमार केयार नाम्बाराव मोनसे मेसेज हरनांगोन 121 दै एयारटेलनिया 121 बेलेग सिमनिखौ आं मिथिया कास्टमार केयार नाम्बारा मा दा आं बेयाव एयारटेल सिम बाहायदों। स' बेवहाय 121 आव जोङो मा मेसेज हरनांगोन। बेवहाय जों मेसेजाव लिरनांगोन केपिटेल लेटाराव लिर प्रे PRE प्रे बिल BILL बिल बेखौ लिरनांगोन नोंथांमोना प्रे बिल PRE BILL बिल बे मोनसे लाइनावनो थानांगोन। बेनि उनाव नोंथाङा स्पेस नोंथाङा दायो मा मान्थनिखौ दिहुननो दा सेप्तेम्बर ना दा नोंथांमोना सेप्तेम्बरनिखौ दिहुननो हानाय नङा नायनो हानाय नङा जेब्लासिम सेप्तेम्बर मान्थआ कमप्लिट जाया अब्लासिम नोंथांमोना बे मान्थनिखौ नोंथांमोना नायनो हानाय नङा। स' दायो जोङो सेप्तेम्बरनि सिगांनि मान्थनिखौ जोङो दिहुननि आगष्टनिखौ। स' बेवहाय नोंथांमोना लिरनांगोन AUG फार्स्टनि मोनथाम लेटारखौल' लिरनांगोन नोंथांमोना। दा आं आगष्ट नालाय आगष्टखौ AUG लिरबाय। बेनि उनाव नोंथाङा मोनसे स्पेस होनायनि उनाव नोंथांमोना नोंथांनि जिमेल एकाउन्ट नोंथांनि मबाइलाव दा जिमेल एकाउन्टखौ नोंथांमोना इउज खालामदों बेखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै हो। आं लिरनोसै बे आंनि जिमेल एकाउन्ट XYYY963 बेखौ आं लिरबाय @gmail.com बेखौ लिरबाय आं। दानिया आङो सेन्ड खालामसै आंनि एयारटेल सिमजों बेयो एयारटेलनि दै आं सेन्ड खालामसै नाय नोंथांमोना सेन्ड खालामबाय आङो नै। बेनि उनाव बेवहाय मोनसे मेसेज फैगोन नोंथांमोना दसे नेथ' मालाबा थाब फैया एसे लेट जायो थेवबो फैखाथारगोन बियो। जुदि फैया खनसे मेसेज खालामफिनबाव थाब फैयाब्ला नायदो नै बेवहाय मोनसे मेसेज फैफिनबाय जोंना नै मोनसे मेसेज फैबाय बेवहाय नोंथांनि नाम्बारा फैगोन दै नों जि नाम्बारजों मेसेज हरदों बेवहाय नोंथांनि नाम्बारा फैगोन। बेनि उनाव फर दा मान्थ अफ आगस्ट हेज बिन सेन्ड टु योर इमेल ID नोंथाङा बेयाव मेसेजाव जि इमेलखौ होदोंमोन बे इमेलाव नोंथांनियाव मोनसे बिला थांबाय मिथिबाय बे नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारनि बिला नोंथांनि जिमेलावसो थांगोन दै। बेवहाय नोंथांनोबो मोनसे पासवर्ड हरखादों बे पासवर्डखौ नोंथाङा थुनानै अपेन खालामनांगोन। नोंथांनि मेसेजावनो नोंथांनियाव पासवर्डखौ हरफाखादों नै इयर बिल पासवर्ड इज बेखौ नोंथाङा थुनानै अपेन खालामनो नांगोन। स' दायो जों थांनोसै जिमेल एकाउन्टआव जिमेलाव स' हाबनोसै आं जिमेलाव नायनोसै फैदोंना फैयाखै नायदो नै गोजौआव नाय नोंथांमोना नुनो मोनदों बिलनि मेसेज फैबाय जोंनाव। स' बेयाव थुनानै होनोसै बेवहाय थुयोबा नै बेयाव नोंथांनि नाम्बारा नुजागोन सायाव नैबेयाव नै। स' दायो गाहायाव फैनानै नोंथांमोना नै बिदि मोनसे डकुमेन्टस नुजागोन दै PDF फाइल बेखौ नोंथांमोना नैबे सिनाव थुनानै डाउनलड खालामग्रोनांगोन। नै बेवहाय डाउनलड बायदि अपसन नुदोंना बेवहाय नोंथांमोना थुनानै डाउनलड खालामग्रोनांगोन। बे डाउनलड जादों नोंथांमोना नै नुनो मोनदों डाउनलड साक्सेसफुल जाबाय। स' आं दायो बेखौ अपेन खालामसै नै डाउनलड साक्सेसफुल बेवहाय थुबाय आं डाउनलड माबायाव नायनोसै आं बावल' होनानै होदोंमोन नैबे फार्स्टआवनो थादों नै बेवहाय आं अपेन खालामनोसै अपेन खालामोबा आं PDF ड्राइभजोंनो अपेन खालामनोसै हो। स' दानिया नैबेयाव जोंनिया पासवर्ड बिबाय। स' दहाय जोंनो मेसेज हरखादोंमोन मा पासवर्डमोन बेखौ नोंथांमोना नायनानै बेवहाय थुनानै होबानो जाबाय। बेवहाय आंनियाव दंमोन 1997 3495 स' आं अपेन खालामनोसै अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव नै नोंथांनि डिटेल्सआ ओंखारगोन नाम ओंखारगोन बेफोर मबाइल नाम्बार मान्थ बेफोरो ओंखारगोन नोंथाङा अबे मान्थनिखौ नायदों। ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नै बेवहाय नोंथाङा खै तारिखआव रिसार्ज सोनाय बेसेबांनि रिसार्ज सोनाय बेखौबो नुनो मोनगोन आरो मा सिमाव सोनाय एयारटेल नालाय एयारटेलनि दानिया बेवहाय नै नोंथाङा खै तारिखआव रायलायनाय
खैथायाव रायलायनाय मा नाम्बाराव हरनाय बेखौबो नुनो मोनजोबगोन गासैखौबो खै मिनिट रायलायनाय बेखौ गासैखौबो नुनो मोनगोन दै सेकेन्डआव होदों बेखौ मिनिटखौ सेकेन्डआव होनानै होदों स' नोंथांमोना केलकुलेट खालामबानो जाबाय स' बेवहायनो बेखिनियानो गासैबो बे जाबाय नोंथांनि नोंथाङा नोंनिखौ नायदों जेनेबा आं आंनिखौ नायदोंमोन बेवहाय दानिया जों गुबुननिखौ माबोरै नायनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै स' नोंसोर मेसेजावनो थां नोंथांमोना नोंथांनि जेनेबा नों सोरनिखौ नायनो गोसो जेनेबा आं अनसाय बे आंनि लोगो दै बेनिखौ आं नायनो गोसो जादों बेनो आं थारमाने नोंथाङा ओरैबायदि मेसेज हरनांगोन नोंथाङा बुंनांगोन 1 to 1आव आं हरनाय मेसेजखौ आं लिरनानै हरनाय मेसेजखौ सेन्ड खालामलाय आंनिजों माबा मेसेजानो थाङाखै होननानै बुंनांगोन नोंथाङा आरो नोंथाङा बाव लिरनांगोन प्रे इ प्रे बिल बेखौनो लिरनांगोन इ प्रे बिल ओमफ्राय स्पेस होनानै नोंथाङा अबे माननिखौ नायनो गोसो बेखौ लिरफिन जेनेबा आं सेप्तेम्बरनिखौ नायनो गोसो जादों SCP लिरनांगोन ओमफ्राय दानिया नोंथाङा नोंथांनि जिमेलखौसो होनांगोन दै बै मानसिनि जिमेलखौ होनाङा नोंथांनि मबाइलाव जि इमेल दं बेखौसो नोंथाङा होनांगोन माने जायनि जिमेलखौ होयो बेनि जिमेलाव बे बिला फैगोन माने स' नोंथाङा नोंथांनाव थानाय बिलखौसो होनांगोन स' आं अनसायनो बे मेसेजखौ हरनोसै इप्रिल बिल सेप्तेम्बर ओमफ्राय आं आंनि जिमेलखौ होफिनसै बिदि लिरनानै नोंथाङा ओरैनो स्पेस होनानै बे मेसेजखौ जेनेबा जायखिजाया लिरदो बे मेसेजखौ 1 to 1 नाम्बाराव सेन्ड खालामलाय आंनिजों माबा मेसेजानो थाङाखै होननानै नोंथाङा फन हरनानै खिथाहर बा ओरैनो मेसेजावबो लिरनानै खिथाहरबानो जाबाय अब्लानिया बे हरनाय लोगो लोगो नोंथांनि जिमेलाव नों जिमेल होदों बेवहाय बेनि बिला फैगोन स' नोंथाङा अपेन खालामनानै नायनो हागोन आरो ओमफ्राय बेनाव सोंहरबानो जाबाय पासवार्ड थागोन नालाय बेनि मेसेजाव बे पासवार्डखौबो नोंथाङा सोंहरबानो जाबाय बेनियाव स' बिदिनो खालामनानै नोंथाङा अपेन खालामनानै नायनो हागोन आरो ना गासैखौबो